दे बिदिनो रा हरै गिदिङानो फैफिननाय नो मेरे सात्रा बा ए इदि खोन्था हय जों खेबहैनांगासिनो दे जाबाय आथिंफ्रा दे 1 2 3 गो होनलै 1 2 3 स्टार्ट जाबाय दे फै दे फैनायनि होनोसै दा जाबाय ओमफ्राय दे बेनिफ्राय खाथिनिफ्राय लांनोसै दा नों ससे लांनोसै दा दे 1 2 3 स्टार्ट जाबाय मावदोंबो आथिं आंना लागायदो फिन दे जायो नायनाया हैस गिदिर नुदों र' उदै स्ल' मसनसो होनाय ना नों बेखौथ' र' उदै फेसेमहैबाय जायाखिसै उदैफोरखौ फेसेमनो जायोना थां SB Production ya bro này đây này SB जोङो सुरास्टन ब्लक आरोना नै स्ल' मसनसो एलाय नै बिनिफ्रायनो बेबायदि बेखौ नों मानि नुजोबो बेलाय बोदों दा खेबफिननोथो मानि रा लाइभ औलै लाइभ होदों आं एसे SB मानि रा ब्र' ओलै ओरैनो दैलामबारियावहाय बानायलाबायदों ब्र' केमेरा एक्सन नै स्ल' मसन आथिङाव औ स्ल' मसन बेखौलाय स्ल' मसन जाजोबो दे सर्टसो जाबाय दा इयो दे दानिया सर्ट लानोसै साथामजों होदों आरोना नै ओरैबायदि नै जोङो एसे माबा रिल्स बानायलाबायदो आरो औ दे औ है खि दङलै हौरै ओइ खि दङ दे हो दे हो दे दे एक्सन होबाय एक्सन दा हनै खि दं बेनिफ्राय थाबायल' नों दे बोरैजों बोरै थाबायलांनांगौ नों सिद्दा थाबायरा बसुमतारी ओरै लागाव खोलानिफ्राय ब्र' थाबाय नों नों बानायनायसो आरोखि ने बसुमतारी लागाव एसे माबा होदों जों ब्र' स्ल' मसन होगासिनो नै बिथाङा रिल्स बानायदों आरोना सासे मानसिजोंहाय लागोन माने गाव एडभान्स शुटिं बानायनानै दोनग्रोनाय जाबाय आरोना ओमफ्राय दे एसे ओरैजों थालाय औ दे हो लागाव एक्सन औ केमेरा रुल एक्सन थांफिनांगौ केमेरा एक्सन बेनिफ्राय थाबायफिन मोनथाम दे मोननैसो हो दे हो ओमफ्राय आखाइखौ बेलेग माबा SB खालामनांगौ दे ओरै थाबाय ओरै SB सिदा ब्र' ओरै सिदा ओरैजों मानि रल साउन्ड दा केमेरा एक्सन है ओरैनोसो खेला माबालाबायदों कन्टेन्ट आखाइ माबानायखौबो लानांगौरा नायनो मोजां दे लाहैदो आंखौ होलाय आं थाबायबोनि जुथा गोजा थाबायनाय होनांगौद्रा इयाव औ फुल होलाय लं होलायनो थाबाय दा र' आं दा नायनाय ना बिदिनो औ ओमफ्राय दे दुखुनो औ दे ओरै फैनायनि औरा ओरैनिफ्राय फैदो ओरैनिफ्राय थादेरा दे ओरै नायदावना ओरैबो औ दे एक्सन जेबो लानाङा ओहो दे रेडि होन रल साउन्ड केमेरा एक्सन रलिं नुखाबाय ए र' लाइभआव थागासिनो दं दे रल साउन्ड केमेरा एक्सन दे हो जाबाय
लाइभ होनायावलाय मा डिस्टार्ब फन बुयोब्रा मानसिफ्रालाय हे ह ह औ औ हख्लाय दे लागा लानोसै जे मोनसे उदै नुदों उजायारा दाननो हायोद्रा दाननो हायोरा इफोरखौलाय एसेखौलाय बेखौ बे स्मुथ जाजोबनो ना इयो स्ल' मसनाव लाना खारनायनि ड्रन इयो नोंबा इदि खालामसै बे गिदिंनायनि इयो ड्रन बेखौ आथिं गोजा थाबायनायनि आयौ बेफोरखौ दानजोब बिदिनो दिं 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 थांबाय दायो समा होननाय बिदि होनबावनोसै जायो जायो दा ओमफ्राय माबा लाबावो बे दैलामबारि ओमफ्राय दा ओरै खाथियावनो आमगुरि दङ नै एसे फै आं गिदिंनो र' दै र' लोगोफोर र' दसे नायबाय थाथ' खर'नि मेलायो बैखौ फुनहोबाय दा जागासिनो स्ल' मसनाव सिनायालै नों सिरियास नायरा दे आं दानफिनबाय दां दे सिरियास आं नोंखौ मा जाखो आन्दाज मोनाखैमोन खानाया मा जादों जाबाय खानाया दे बिदिनोल' जायो दा दहायनो जाबायमोन देरला गोदान बिदिलाय सिरियास दे जाबाय बांद्राय जानाङा बे स्ल'सो जाजोबो नालाय इयो राउन्ड गिदिंनाया दाथ' आं गिदिंदों खर' गोजा सथल' होनायखौ मोफ्राम होनायल' ओमफ्राय फुलखौ होबाय ओमफ्राय बेखौ होफिनबाय दा जाबाय ना माबा नांबावगौ नों दाबोनलाय औ लाइमआव दं कमेन्ट हरनाय रावबो हरदों मा नै खेबदों होननानै हरदों एसबि जोंना फंबाय हरदों नै मानि मानि रिलिस रिल्स बानायदों ब्र' है ब्र' आंसो मयनि बानायदोंरा नै ओरै आंसो बानायदोंलै फंबाय एसे जाबजोबनो ओमफ्राय माहानि दैलाम आमगुरिनि आरोना ओमफ्राय नेरसोन बर' लागाव अके लागाव ओमफ्राय महानि दैलाम जाखो बियो आमगुरि बाजारनि एसे सानजानि मिनि हरबाय आरो एसि प्रडाक्ट लांखार दे दैलाम ना मा दोनथ'दो औ दे औ होथ'फिनदो दे ओमफ्राय नै आसोलानो लाफिनसिगोन दे मा आसुगुर हानाय मानायल'खालै दे र'लै ओमफ्राय आसुगुर दालाय मा लाजाया जा थाफ्लुं थाफ्लुं ओरैल' बिखायाव हमनानै ओरैल' नायदावनो आस्थेनो दे ओरैहाय एकदम मिनिहरलाय लानोसै जोंलाय माथोरा फाग्लालै दासो आसुगुर हानायालाय देलै दोनथ' र'रा जाबायलै अमा हमनायनिसो खान्दा आसुगुरानो आसुगुरफ्रा लावखबजोब्बाय आरोना नै ओरैबायदि लोगोफोर ओरैल' थादो दा आसथेल' दे ओरैल' नायदाव बेखौ स्ल' मसनसो थांगोन नालाय बिखौ ओमफ्राय दा ओरैल' दे लेफ्टजों ना राइटजों लागोन बेखौलाय बे नङा बिदि नङा ओरै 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 खालामनानै ओरैल' खालामदे बेखौ नुखायो हा बिदि दे बिखायाव हमग्रोथारा नों
ओरैनो नायदावल' बिखायाव माबायाव दे र' नायख्लायनायनिफ्रायसो नायदावलाङाब्रा आसि दे आं रेडि होनबासो औ दे बिखायाव देदो दे रल्स डाइरेक्ट केमेरायानो पसिबल बेखौनोसै औ दे रल साउन्ड केमेरा एक्सन रिंहा र' खोबसिन जाबाय दैनानै थाग्रोखालाय नों दे रल साउन्ड नायगं नायगंआनोसो आसि नारा जाबाय रल साउन्ड केमेरा एक्सन आखाइ फुवार र' आखाइ फुवारनायखौ आं जाबाय आखाइ फुवारदो दे दोनथ'नायसैलै आं आसुगुर हानाया दिस्टार्ब जाबाय नै ब्लेडआ नै दाबो दं लोगोफोर दोनथ'नायसै दे आं लाइभखौ दादोनरा र' औ दादोन जाबाय बरिया औ ओमफ्राय दा र' बोरै साना बरिया खालामखानायसैरा खालामबायला दै माबानिसो ओरै खालामसै ओमफ्राय थुहैनाय लांसै ओमफ्राय नैहा ओरै मावनायनि नों बेखौ खेबनाङा बैदो होनलांनो खालामनायखौ आं लानो हागोन दे बिदो पास मा सिगासिनो नुदों खालामदो दानो सिम्पोल दे आखिदो सिरियास नों दानि एक्सन दानखालि नों दुगैबाय था दैया साबबाय था Oh ya. Ada jinsira. Baru jadi tiyan tunggu. Jangan. Oh, ini baik tadi deh. Serius. 1, 2, 3 start. Jangan. Deh. Mana mau nama? जालायलै आंबो नुफेराखै आन्दायदोंलै बे गाबोन होनाय लांदाङावसो लांदाङावसो फुना होनांगौ
मेथाइ बानायदो एसे मेथाइआ माखौ फाग्लाबाय बेखौ ओइ डाबल सारि नै दा मोनाव नुवाखै आरे दा मोनाव आराम बानायदोरा नों